Jagadish Devarma, TTADC Chairman, Borong Ganang Sir Suhail Devarma, Sports and Games, the Youth Affairs ni Balza Manjak, Borok Dininio Tulumi Narwa Ingi Pai Manjak Faker, Borong Logirui Tongo, Si Borong Ganang Tony Devarma, Mande Block ni Dibra Mothani Asukfang, Bang Yablote Botongo Kamanga. टूर्नामेंट दो क्या अब kita जो तो सबजन लोग टीम खेलना है तब नोंग निबो खेलना है कोई नहीं खेलना है किला नहीं खेलना जो तो सबजन खेलना है फाइनल में आके इनको इनको खेलना है कुमुल को प्राइस मनी बॉटल में तंग नहीं उसका बॉटल तंग नहीं फर्स्ट प्राइस सेकंड प्राइस थर्ड प्राइस ऐसे बेस्ट गोलकीपर तंग नहीं बेस्ट डिफेंडर तंग नहीं गाबर नबो माने कम प्राइस ना तंग नहीं माने ऑफिशियली अनाउंस नहीं था तो फंड दिल्ली पुलाव रेडी तंग जावन बगे कुमुल खेलना Desa Hamai Mario, Jini Youth Dipra Federation ni Jini Youth Rono. Seng Saimano, Gawangma Am Sayo Jini Tabu Siklaro Lama Eva Lama Bakak Helai Gawangma Drugs Robert Google Jagro Bosen Kami Am Sayo. Gawan Kasunan Bagi Jini Youth Rono Jeng Tungno Flower. तो वही थमुनी बेदगो देसा थमुनी हापारस मसा जुबनान बगई चिनी सिगलारो कैसे इनिशिएटिव नाका अबन बगई बेलेने खातुम का ते चिनी ओ मानदाई ओ थुनो क्लाबो चिनी कैसा फुटबॉल टूर्नामेंट चेना थामी तंगो ते आंगो फरक्सा स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स नि बाजा मानजन गई चिनी थुमो हमजनन बगई बो कैसा बस कामो कैसा सामु एबा थंनाय दङ मथंनाय बय कैसा बाजार बदल तुबुय फाइदंगो अमा हाकेनो बस कांगबो जों टीटीएडी से हापांनि गै जों थंमुंनि कैसा बखाक तलांना थाङै दंगो जत सब जुनार वाइज टीम फायै थंनाय ते फाइनल हमगाय जों टीटीएडी सिनि जे थंनोखला बदर फाइ थंबायनाय ते प्राइज मानि दंनाय Aboniagulo football pula cengmaniagulo cricket tongnai cricket bahai lahai sub junior wise team phai jeng final ingake TTADC ni thungna pula phai thungbe goma hai no chini khela hamjagi tongnai chini jot youth rongo khela bai gorngi tongnani bagai ozarana snam dan bagai jeng jot youth ro shaktalika tei oma hage to mujhe chini thunggur ro thungi tongnai practice khai tongai जोंबो बयनि टपफानि हाइ बयनि हानि हाइ जोंबो साजा गोजौ लेभेलाव थाङै थोंनानि जों सुजुग दिमाननाय तां हिंगे जों साइमानो जिनि टिप्रासानि बिसिंगो बेबा फांग्रों एबा स्पोर्ट्स हामजानाय बांकोगो तै जों नुबै अमानो प्रोफेशनल ट्रेनिंग खालायजाय केफानो मुसुमानि बिसिंतै गोबां मानसि प्लेयार नुबै मानो थांनाय जिनि जरागो जिनि बुखु लक्ष्मी दरिया बो फरक्सा चिनी टिप्राजन गई बुम कोतार फ्लाइ थैया नेशनल लेवल लो थांगै थंगै अबन बगै जों बराव हाय दैबो गोरों गोरों न जों चिनी गामि आमसानि ससाइटि बुनान बगै जों थं बेदेनि बोसोन बेलाय साथारै दंगो तै बस गामि जरागो टीटीएडी से हाबम गई थंमुनि बेदेव ताम ताम खायजनाय अब जों दाबो चाइटलाय दङ चिनी थंमु हामजानाय रंग जों गाहामके मोथङै थंमुनि सेबनारि नाथबाबि खाख्लायो दिनै अमाहाके जोंनि युथ्र जोंनि सिख्लार खेलानो हामजागै अमाहाके आगो फायमानि बगै बेलेन खाकसांगौ तै जों अमाहाके गोरों गोरों जत आमसायो जोंनि युथ्रनो थंमुनि नखला जों ससाइटि बोखांगाय सालजा अ ड्राग्स दे कुबुलि दंगारनो जों कासुइ माननाय तै नरक खरकसानि जुबांगन बिसिंतै जों सालजा अजरनो जों नाय माने आं बगै जों दिनै खेला थुनायनो हाय आं खाका हामयाफोरै नांनि थंमुनि बोखां नायना बगै बारेन खाथुबै दंगो जतन हाबाय Kairero William Pasiner
Yakungo ball tabuk. Bahai ball no Shaimanya. Kiaba kaira ini goalkeeper kaham kena ball romka.